नांबाय नों रजेनि Kari kara gana mantine muri. खजड़ी ले अगू कदा Khizuri. Khizuri. ले अगू Legu. अगू Gu. अकादा Akada. Mungkin. चलो एकेबारे हिन्जाव गोदानखौ नायनोनो एकेबारे लुगैथारबाय जोंबो हेलो गोजोन सानजौफुनि गाहाम हामलायनायावनो सिबिनायखौ नोंथां बयनिसिमबो जासिहरग्रोनाय जाबाय थ' दिनै आङो नोंथांमोननो देखायनो सानदों हाबा जेरै नोंथांमोना मिथिखायो कि बर'नि हाबाया बोरै जायो अब्लाबो गोबाङानो मिथियाबो जानो हागौ थ' आङो लोगोनिनो हाबाखौ देखायनो नाजागोन ओमफ्राय बेनो जादों बिसोरना जेरै बाथौ नालाय थ' बेनिखायनो बाथौना बोरै हाबा जायो आङो जेसेबांनो हायो देखायनो नाजागोन जेरै माने गोबाङानो गासै माने गोबाङानो आलदा आलदा जायो नालाय बाथौ ओमफ्राय ब्रह्मनि ओमफ्राय गोबां रोखोमनि थ' बेनिखायनो बे भिडिअखौ जोङो जागायजेनसै ओमफ्राय जोङो हौवा साइडनिफ्राय जोङो माने हौवा गोदान साइडनिफ्राय ओमफ्राय जोङो हिन्जाव लायनो थांगोन थ' बे भिडिअखौ नायलांबाय थादो आङो नोंथांमोननो जेसेबां हायो देखायनो नाजागोन थ' चलो दिनैनि बे भिडिअखौ स्टार्ट खालामसै bayar kada khako Okate bang bang. okate bang bang Angter cala kana. nang serbung bana jabai bahu agule cala kana de bahu agu le cala kana Bang cala. माने खैना लांनो माने लाबोनो थांगासिनो आरो थ' रायजो राजा नोंथांमोन आरो सिख्लाफोर जाय हाबा जायाखै थ' बेयावबो लोगोफोरानो बिराद हेन्डसाम माने आंना लोगोफोरा बिराद हेन्डसाम ना थ' गोबाङानो जेनेबा भेकेन्सियाव दं आरो ना थ' नै बासिना लानो हागोन उदी गेदेरा एक नम्बर नेबे पुरा ओइटा सार खालि ओमफ्राय बिराद गोमोन जानानै दोङो माने बियो एखेबारे रेडि आरो ना पुरा नामाबो खान्थालखा मोनथांग्रा जानानै हिनजाव मोननाय नंलालै होननानै जाब्रेलाबायग्रा जाबाय मानसियानो हनै ओमफ्राय एखेबारे थांनो रेडि जाखाबाय ओमफ्राय एसे सिङावबो नायहैसै ना जेनेबा आइजोफोरा एसे देलायबाय नालाय ओमफ्राय नै गेटनि खामानिया जागासिनो ओमफ्राय बेयावबो लिरखाबाय नै थालिर बिफां ओमफ्राय बे नारेंखलफोरखौ ओमफ्राय ओइलायनै मादै मोनानै एखेबारे मावगासिनो जोबसिगोनानो ओमफ्राय मेंबाय नामा मेङाखै दायो मेंनो मोनखायाना रंजानायावनो बे मेंनायानो गैथ'वा दायो मेंनाय गैया एसे सिङाव थांसै मानोना फैनानै जाफैनांगोन नालाय ओंखामफोरखौ थ' बेनिखायनो ओरैजाय रेडि जागासिनो आयं मादै आबै गासैबो बेयाव मावगासिनो ओमफ्राय नै आय' माथो बानलुसो बेयाव बानलुखौबो नुनानै बिराद गिनायसो मोनबायलै बिराद स्लिमखा आलु दं ओमफ्राय हरैजाय आसोला दं नामा हरैजाय आदसा ओइ गोजानाव र' ओइलायथ' जोंनि दरा नङालै हौवा गोदाना रेडि जागासिनो दोङो हौवा गोदाना एसे मा होनो नार्भास जाना दं बिराद माबा माबि नागिरगासिनो ओमफ्राय फैसा गेटआव हैनांगोन नालाय गेटआव एखेबारे बेखौ डिमान्ड खालामगोन नालाय बेनिखायनो फैसा बख'ना लागासिनो ओमफ्राय बेसे रोजा होनांगोनथाय बेसो मिथिसिगौ आरो खय रोजा होगोन नोङो दिमाननि सायाव जासिगोन बियो दिमाननि सायाव ओमफ्राय जोंबो खम नङाना पटायनो रोंखागौ नङा जानो बेथ' आरो एखेबारे आसोलखासो एखेबारे जाया फैसा बिगोन ना बिसोरबो पटायखागोन पुरा खमावनो हाबनो मोनगोन जोङो ओमफ्राय नायबाय थादो ओमफ्राय थांसै कुइसनफोराथ' बिसोरथ' कुइसन रेडि खालायना दोनखादों ओमफ्राय जोंथ' एन्सार होनायाव एसे ट्राइ खालामसै इलाय नै एखेबारे जोंना बाजैयाबो देलायखाबाय एखेबारे सुपार रेडिखा बाजैफोरावबो हाया सुपार हिर' सुपार हिर'इनखा एखेबारे
बाजैखौसो सोंनांगोन दायो जेनेबा yes नोंनि पार्टनार लाबोसिगोन ना दायो दा बोरै मोनगासिनो बरिया एकदम मोजां नुदों मोजां मोनथारलादों मोजां ना दायो नोंखौ हेफाजाब होनो सोरखौबा लाबोगासिनो बाबा ओमफ्राय नै गासैबो खैना गोदानखौ बरायनो जेनेबा दाथ' जों थांगोनसो नालाय थ' गासैबो दायो रेडि आरोना लानानै थांनाय हायना मोजां मोननायनि इलाय जोङो थांसै ओमफ्राय तो चलो एखेबारे हिन्जाव गोदानखौ नायनोनो एखेबारे लुगैथारबाय जोंबो दासो मोनजासिगोन दा जोंना एखेबारे होदावगासिनो एखेबारे सालायनायाबो ड्राइभारा खाथ्राखा बारा गोबाव गैला सफैबायानो बारा बेसेमोन नानिमोन बेसे गोजान आरो मोनबायानो मोनबायानो माथो होमबालाय बेलाय गारिया जोंना लाइन हनै ओरै जाहैबाय एखेबारे लाइन होननानैखा एखेबारे सफैबायनो बारा गैला ओमफ्राय नै जोंना गारिया साननो र' 1 2 3 4 5 6 7 8 9 10 ओमफ्राय आरो दाखालि बुंनाय आङो नोंनि सिपिया 10 Sadi kering karaba aku hale dia sadi lembek kering karaba kena mentini muri khajari le agu kata khajari le agu akada mungkin ओमफ्राय नै जोङो सफैबाय एखेबारे सफैनानै जोङो नै रोगागासिनो एखेबारे आसल बुस्थु ओमफ्राय नै आसल बुस्थुथ' ओमफ्राय हनै बिसोरनि बस्थाफोराव मा दंथाय आरो ओमफ्राय जोंहा बेयावसो हाबग्रोनांगोन नामा बेयावसो हाबग्रोनांगोन जोङो मानोना इयाव हाबनो मोनथ'वा जोङो बेफोर बुस्थुआनो जादों बेयाव हैनांगोन माने थ' बेखौ खागासिनो रेडि बानायगासिनो जाहाथे आरामसे बानानै लांनो हायो ओमफ्राय नै जेनेबा बुस्थुफोरखौथ' दायो लांनांगोन नालाय ओमफ्राय आरो बेलेग मोनसे खोथायाव आरो दायो फसायना होबायना फासिना होबायना जाया बेखौ लांगोन बाना लांगोन ना बिसोर गामसा गाननांगौनो जोंथ' गामसाखौनो लाबोआसै माथो भारासो लानांगोन बे गामिनिफ्रायनो मामा नियम खालामना होखोथाय गय फाथै गय थाइबा फाथै गांबा दे खोबना होदो दे खोबना होदो दे बे जोंफोरा गोदोनि नेम आरो बे आरो नैबे फालियाबो गोदोनि नेम बे नियमखौबो जोङो मिथियामोन ना दा बेयाव फैनानैसो मिथिदोंखि जाय बेखौ बानानै लांगोन बिसोरो जेनेबा गामसासो गाननांगौ होननानै थ' बिनिफ्रायनो बे लकेलनिफ्रायनो मोनबाय आरो ना गामसाखौ दायो गासैखौबो एखेबारे लाइनाव दोनथ'बाय ओमफ्राय बिनिफ्रायनो एखेबारे स्रायैनो थांगोन आरो बिनिफ्राय दायो नै सफैबाय दसेनि उनावनो आस्ते आस्ते बिदिनो थांनांसिगोन खारिबो आबै हाथे हरनाय हाथे हर नोंनो हाथे जों हाबनो हाथे सिरले हाथे हरबाय हाथे
हाथिया हाथाय माने बे बोराया सिगारेटखौसो बिबाय थादोंमोन नुनायाव बोराय नुनो हागौ खिन्थु सिगारेट बोनायाव हले एक्सपार्टसो बियो बिखौनो बिबाय थादोंमोन हाथिया हाथाय हर होननानै थ' बिदिनो आरो हौवा गोदान ओमफ्राय सानैखौबो मिस्टि जाहोनानै फानबो जाहोबाय जोंसो लुगैलायलायबाय जानांगौ jumpa entry मोनबाय दायो एन्ट्रि मोननायखौ हौवा गोदान आरो जों गासै पार्टियाबो सिङाव थांनानै हौवा गोदानखौ बे मण्डपनि खाथियाव जिरायहोथ'बाय हौवा गोदान ओमफ्राय बिनि लोगोखौ बेयाव फज'नानै जोङो दसे गसंनानै थाबाय ओमफ्राय जों जे बुस्थु लाबोदोंमोन जेरै गय फाथै मुरि जि बुस्थु लाबोदोंमोन बेफोरखौ सिङाव लांजोबनो थाखाय सेंग्राफोर ओमफ्राय नोंसोरलाय मा सेरें बायदि नुदों आंखौ सेरें बायदिसो नुदोंनो आंखौ बर' बायदि नुवाखै नामा बर'सो आङो नामा गोसोमबालाय मा बर'आ गोसोम थाया नायनो नोंहाबो माथो हनै खावलायाव गोसोम माथो आंनियाव बारा नोंसोरनियाव खम नमस्कार थिगसे मोसागोनलै थिगसे मोसाखागोन ना आबै एखेबारे जानजिया खाफ्रिनांगोन थिगसे मोसागौ अब्लासो थिगसे मोसानांगोन ना আমার ভোক নালগানে এটা পেটে আমিও নাচিম আৰু এনেকা নহয় দিয়া তোমালোকে কিনা বাঢ়ে দিব চাগে মোচাগৈ যেন ঠিকছে আমি মোচাৰে আছো जों मोसानोसो दङ नै दायित्व जों मोसागोन हनै खान्थाल इथिं एसे इथिंबो नायदोलै एसे आयौ हनै हामालै बिदि नायनो इथिंसो नायगासिनोमोन बेबो बे हाबा जासिगोनहाय ओमफ्राय इथिंसो थिगसो नायबाय थादों हामालै दायो जोङो दसे नेनोसै जिरायनोसै मानोना हिन्जाव गोदानखौ दाहालागि माने बरनथ'वाखै न' सिङाव सोना दोनबाय ओमफ्राय जोङो माथो खालायनो जोंनि अपोजिटआवनो जिरायना दं जेनेबा समायना रमायना थ' बिसोरखौनो जोङो एसे नायनानै जोंनि गोसोखौ एसे सान्ति खालामनोसै मेगनखौबो बेनो दा दाबो हाबाया जाथ'वाखै बेनिखायनो खैनाया फैनानै बेयाव फट' लाफैनो हादों ओमफ्राय हाबायाथ' बेबायदिनो जाखायो जुदि हाबानि टाइमा मोनायाव जायोबा बे खैनानि आलासिफोरा फैनानै बिखौ लोगो हमफैग्रोयो ओमफ्राय ओंखाम जानानै बेबायदिनो थाङो उपायबोथ' गैया जेनेबा हाबाया मोनायाव जायो नालाय नै जोंना हिन्जाव गोदाना दायो हारसिंसो जेनेबा बिसोरना जाथ'वाखैना बेनिखायनो हारसिं आरो दायो हाबायाथ' माला जाया पात्ता गैया नाथाय जोंनि उदैखौथ' जों नायग्रोनांगोन ना थ' बेनिखायनो जोङो थांनानै जिरायहैबाय ओमफ्राय आंथ' जाथ'वाखैमोन जेतियानोखि अमा बेदर सफैबाय अब्लासो जादों आङो ओमफ्राय जि मुरि ओमफ्राय गय जेनेबा जों लांदोंमोन जेनेबा हौवा गोदाननि पार्टिया थ' बेयाव फैनानै बे सिङाव जेनेबा मुरिखौ रानगासिनो बेनि उनाव बे हौवा गोदानाबो गय ओमफ्राय फाथै लानानै बे गोदान
जेनेबा हिन्जाव गोदान साइडनि न'खरफोरनो बेफोरखौ होदों बेनि उनावनो जेनेबा बियाय सानैजों बेबायदि फैसा होलायनाय होनानै ओमफ्राय बिसोरो खुरैयाव दै खुरैसे ओमफ्राय साहा बेबायदि लानानै बिसोरो एक्सचेन्ज खालायलायो आरो नायबानो जाबाय बेनि उनाव गिलासाव तुलसि दं थाइबा सोनांबाय थाइबा सोनानै बे गिलासाव आरो माइरं जेनेबा थाइसे थाइनैसो होयो आरो नैबेदि सासे हिन्जाव साइडनि सानैबो बेदि दै ओमफ्राय साहाखौ लोंनानै एक्सचेन्ज खालायो आरो बिसोरो लोंहोयो आरो ओमफ्राय बेबायदिनो बेफोर नियमफोरखौ खालामनानै डिमान्डमोन जाहाथे बिसोर सानैया गोबालायो होननानै गोसो गोथार मोजां शान्ति ओमफ्राय बे हौवा गोदाननि बे आर'नायावलाय मा खाना दोनो नोंथांमोना कमेन्टआव लिरना होलाय ओमफ्राय बेबायदिनो फुजा जायै बेयाव जिरायै हिन्जावफोर नेबाय ओमफ्राय बेबायदि नेबाय थानायावनो बे हिन्जाव गोदाननि फैनानै मा होफैखोथाय बे प्लास्टिकआव आरो बेबायदि फैसा होनांगौ जायो जेखौ बे फुजारि सानैया लायो बेनि उनावनो फुजाफोरखौ स्टार्ट खालायसिगोन आरोना गय फाथै मुरिजों जोङो लाबोनायमोन बेफोर आग्लायनायखौ जोङो आरोबाव बेखौ लांफिनगासिनो ओमफ्राय नै बेयाव थालिरनि बिबार दोननो गोजौआव मानो दोनोथाय आं मिथिया बे नियम दां थ' बेबायदिनो ओमफ्राय नै नायदो बैराथि सानै दं जेनेबा बैराथि मोना दायो गय फाथै रानगासिनो ओमफ्राय हरैजाय दायो जुलिया स्टार्ट जाबाय ओमफ्राय जुलियाव बिसोर सानैखौ बे फुजारिया जुगेनि थाखाय बिसोर सानैया सिमान लाबाय कि जुगेनि थाखाय अराय सम गावजों लोगोसे थागोन ओमफ्राय गावजों गाव हेफाजाब होलायगोन होननानै बिदिनो जुलिया जाबाय ओमफ्राय रायजोफोरा बयनिबो मोननै साइडनि रायजोफोराबो बिखौ बिनि साखि जाबाय ओमफ्राय जोंबो नायबाय बेफोरखौ थ' बेबायदिनो हाबाया बिराद मोजाङैनो जानानै थांबाय सानैबो सिमान लाबाय गासै रायजोनि सिगाङावबो थ' बिनि उनाव जोङो ओंखारबोबाय हिन्जावखौ लानानै थ' हौवा गोदाना हिन्जाव गोदानखौ लानानै न'आव सफैबाय हौवा गोदान मोननाव हिन्जाव गोदानखौ लाबोनानै दायो प्रार्थना बेबायदि जागासिनो ओमफ्राय बेफोर जाखांनायनि उनावनो सानैबो हौवा गोदान हिन्जाव गोदाना बयनि बे देरसिनफोरनिफ्राय आशीर्बाद लानानै दिनैनि दिना बेसेबावनो जोब्बाय ओमफ्राय बिनि उनाव जायफोरा हिन्जावखौ दोनलांदोंमोन हिन्जाव लागोनि बिसोरखौ जोङो बिराद गोथावैनो ओंखाम जाहोनानै थिनहरबाय थ' दिनैनि भिडिअ'आ एसेबांनो दोनथ'नोसै